खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 14 जुलाइ 2025 मायथाइ एबा 29 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै नोंथांनि खाफाला गोबां मदद होगोन। नोंथांनि साहस आरो मेलेमा गावसोरनि थिखिनियाव थागोन। समाजारि अनसायजानाया बांगोन। मावख'नि बैसोगोराफोरा नोंथांनि खामानिखौ बाख्नायगोन। सुथुरफोरा नोंथांनि सिगाङाव गसंनो हानाय नङा। न'आव मोनसे धोरोमारि एबा धोरोमारि हाबाफारि खुंनो हागौ। नोंथाङा नखरजों मोजां सम हगारगोन आरो बिसोरनि सायावबो खर्सा खालामनो हागौ। गारि एबा न' बायनो थाखाय बेयो बयनिख्रुइ साबसिन सम। रमान्टिक सोमोन्दोआव सन्देह आरो बाथ्रा दान्थेलायनाय सोमजिनो हागौ। सोमोन्दोआव समानथि लाखि आरो बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। वृषभ राशि। नोंथांनि साना गोमोथाव जागोन। नोंथांनि गासैबो खामानिया नोंथांनि गोसो बायदि आबुं जागोन। नोंथाङा गथ'फोरजों गोजोननाय बुब्लिफोर बारहोगोन। नखरारि सोमोन्दोआ गोख्रोंसिन जागोन। बे राशिनि फरायसाफोर जाय इन्जिनियारिं फरायगासिनो दं बिसोरनि थाखाय साना मोजां। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय गोबां मदद मोनगोन। नोंथाङा मोनसे मोजां कम्पानिनिफ्राय साख्रिनि खाबुफोर मोनगोन। नोंथांनि जुलि जानाय जिउआ खुसिजों बुंफबगोन। नोंथाङा मावख'आव गोजौसिन मावख'गिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। ओम नमः शिवाय मन्त्रखौ 11 खेब फराय। गासैबो नोंथांनि फारसे जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि सुबुंफोरा दिनै जेबो बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, मानोना बेयो नोंथांनि सावस्रियाव गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ। गुबै सम्पथिजों सोमोन्दो थानाय रां थिसननाया मोजां मुलाम्फा होगोन। नखरारि जेंनाया नोंथांनि गोसो हमथानायखौ जेबो हेंथा होनो नाङा। नोंथाङा गोथार हाबाफारिफोराव बाहागो लानांगोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोर आरो जिउ लोगोरिनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। नोंथाङा माखासे बिबानफोर आरो गोनांथार हाबाफोरखौ सामलायनांनो हागौ। सोरखौबा रां थिसननाय एबा राङारि हेफाजाब होनायनि सिगां सुबुरुन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थावनि गाब। कर्क राशि। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मावनाय समाव फोथायथि थागोन। राङारि मुलाम्फानि इसारा दं आरो नोंथाङा आयनि मोनसे उफ्रा फुंखाबो गायसननो हागौ। सम्पथि एबा गारिफोराव रां थिसननायाबो जाथावना। बेरेखा हाबाफारिफोरा बांगोन, नाथाय बेफोरो नोंथांखौ खहा खालामनो हानाय नङा। साख्रि गोनांफोरनो माखासे उफ्रा बिबानफोर होनाय जानो हागौ। दिहुनथाइ गैयै खामानिफोराव सम हगारनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला माखासे गुबुन हाबाफोरा आबुं जायै जानो हागौ। नखरारि सोमोन्दोआव जौगानाय फैगोन आरो नोंथाङा नखर आरो लोगोफोरजों सुटियाव थांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। नोंथांनि साना सरासनस्रा जागोन। माबा मोनसे खामानिनि थाखाय बांसिन खारनो हागौ, जाय नोंथांखौ मेंनाय मोनहोनो हागौ। नोंथाङा गथ' जोनोम होनायनि गोजोननायखौ मोनदांनो हागौ। नखरनि सासे सोद्रोमाजों एसे गोरोबलायै जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि खरसानि सायाव सानगासिनो जानो हागौ। नों गावनि खरसाखौ सामलायनांगौ। नोंथाङा नोंथांनि सोरगिदिं थानाय गासैखौबो गोसो होनांगोन। माखासे सुबुंफोरा नोंथांनि सोदोबफोरजों गोहोम खोख्लैजानो हागौ। बिमा दुर्गानो आखाइ मुजा जासि। नोंथांनि जेंनाया खम जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों दावराव-दावसि जानायनि गोख्रों जाथावना दं। बेनिखायनो नोंथांनि बाथ्राफोरखौ नोजोर हो। नोंथाङा दिनै गावनि देहायारि फिटनेसखौ लाखिनो थाखाय गेलेनायाव बारहोनो हायो। सोलोजों रां थिसन।
नोंथाङा मानसिफोरखौ लोगो हमनो एबा नखरजों बबेहायबा थांनो सानथांखि लानो हागौ। खामानि आरो नाजानाय मोन्नैबो गोजौ जागोन, नाथाय नोंथाङा जाफुंसार जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोरखौ सोरबा जुनिया सुबुंजों फोरमायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि, दिनैनि साना नोंसोरनि बांसिननि थाखाय मोजां फिथाइ लाबोगोन। माखासे फिसा-फिसौ जेंनाफोरनि गेजेरावबो नोंथाङा मोजां दावगानो हागोन। नोंथाङा फालांगियाव साबसिन फिथाइ मोननो हागोन। जुदि नोंथाङा साख्रि नागिरदों अब्ला नोंथाङा जाफुंसार मोनगोन। जुदि नोंथाङा सोलायनायखौ नागिरदों अब्ला नोंथाङा एसे बांसिन नाजानायजों मोनसे साबसिन साख्रि मोनगोन। नखरारि जिउआ रंजाथाव जागोन आरो बाहागिफोरजों ज' जानो हागौ। लोगोफोरजों गोथार दावबायग्रा थावनियाव थांनो सानथांखि बानायनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। वृश्चिक राशि, नोंथांनि साना मोजां जागोन। नोंथाङा खामानियाव गोबां जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि हाबाफोराव सासे लोगोनि हेफाजाब लानो हायो। सहायनायजों थिरांथा लानाया जाफुंसारनायनि गोदान लामा बेखेवनो हागौ। नोंनि जिउ लोगोरिनि मददआ नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। नों गावनि इयुननि बागै एसे साननांगौ। सासे बाहागिया हरखाबै नोंथांनि न'आव फैनो हागौ आरो नोंथाङा बिसोरनिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां खोनानो हागौ। बुहुम बिमाखौ दां आरो नोंथांखौ मान बाव। बेयो न'नि आबहावाखौ गोजोन लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। धनु राशि, दिनै जेबो बाथ्रायाव नारसिननो नाङा। रावखौबो हेंथा दाखालाम। नों गावनि खरसाखौ सामलायनांगोन। नोंथाङा सिगांनि गोरोन्थिफोरखौ सुद्रायनो मोनसे खाबु मोनगोन। नाङै नारसिनथाय लानायनि जेबो गोनांथि गैया। दिनै नोंथांनाव उफ्रा गोहो दं, जाय नोंथांखौ मोनसे पार्टी एबा हाबाफारि खुंनो थाखाय थुलुंगा होगोन। मावख'नि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव नोंथाङा गोसोआरि नारसिनथायजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मकर राशि, गुबुन हादोरारि फालांगिजों सोमोन्दो गोनां गोरोबथाफोरखौ जोबथा खालामनो थाखाय दावबायनायनि सानथांखिफोरा जागायफिनगोन। नोंथांनि गुबुन हादोरारि सोमोन्दोफोरनिफ्राय मुलाम्फा जानायनि गोख्रों जाथावना दं, नाथाय हरखाबै राङारि आंखाल नुजाथिनो हागौ। नोंनि पार्टनारआ नोंथांनि दावराव-दावसिनि फुंखा जागोन। गावनि आखु आरो गोजोनखौ सामलायबाय था। नोंथांनि सरासनस्रा रुटिनखौ फालि। बबेखानि नखरनि सोद्रोमाफोरनि गोब्राब बिबुंथिफोरा नोंथांखौ सरासनस्रायै जेंना खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, नोंथांनि साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि गथ'फोरनि हेफाजाबजों मोनसे गिदिर खामानिखौ फोजोबनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। बेजों लोगोसे नोंथाङा बेलासियाव गावनि बिमा-बिफाजों मोनसे धोरोमारि थावनियाव थांनो हागौ। नोंथाङा सोरबा मोजां मोनजाग्रानिफ्राय मोजां खौरां मोनगोन। बे राशिनि फरायसाफोरा फरायनायाव गावसोरनि गोसो जानायखौ लाखिगोन। नोंथांनि लामायाव माखासे गोदान बिबानफोर फैनो हागौ, जायखौ नोंथाङा जाफुंसारै सामलायगोन। नोंनि सावस्रिया मोजां थागोन। मोनसे मावरियासालिनो माबा मोनसे अनसुंथाइ हो आरो नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मीन राशि, माखासे हाबाफोरा दिनै नोंथांनि लुबैनाय बायदि जायाबो जानो हागौ, बेनिखायनो बेनि थाखाय साखा-फारा जा। नोंथाङा माबा मोनसे बाथ्रायाव रागा जोंनो हागौ। नोंथाङा नोंथांनि गोहोखौ साबसिनै दिन्थिनांगोन। दिनै नोंथांनि आंगोखौ मिजिं दाखालाम, मानोना नोंथाङा उनाव उनदाहा खालामनो हागौ। नोंथांनि नाजानाया खम जानो हागौ। फेस्लाफोरखौ बांद्राय गोथौवै दाला। दिनै गोसोआव लाखि दि नोंथाङा जेबो बुङा गुबुन सुबुंनि गोसोखौ दुखु होनो नाङा।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।